दसे रायलायनोसै गाइस नोंथांमोनजोंहाय ओंखायनो आङो दसे लाइभ फैबाय आरोना नोंथांमोनजों रायलायनो होननानैहाय फैद' दसे रायलायनो फैबाय सोर सोर रायलायफैयो रायलायनोसै आरोना दसे ओंखाम जाखांनानै जिरायबाय थादों आरोना आयो हटेल गोलाव हाय बच्चा मेरे बच्चा लेटन बागलारी मेरे बच्चा लाइक थैंक यू मेरे बच्चा थैंक यू बाबा खबर सबर मारै खबर सबर मारै दं नोमाया जानानै फुंख्रबजोब्बाय नै अमा गालथावसो जाबाय नै अमा गालथाव जायै जायै आउ बेरेया थोस आयु बेरेया अयथासार समायना नुदोंलै मामिनो समायना नै माबायदि जाजोबखो नै जानानै नै गालथाव देरजोब्बाय आरो समायनासो होनदों नोंहा जायै जायै मोदोमफ्रानो मैदेर बायदि जाजोब्बाय अमा बिमासो जाबाय आं अमा बिमासो मा मुलि जादों मामिनो मा मुलि जानांगौ जेबो मुलि जायाखै एबारसो मोदोम हामहोसिगोन आङो सामफ्रामबो फुं फुङाव खारनांसिगोन सिखारनानै सिखारनो बायो सोरांबाथाय ओरैसो आंना गाबोननिफ्राय थानसां गाबोननिफ्राय खारथारसां फुङाव सिखारनानै बेबायदि सानो आरो गाबोन सफैबा आरो बिदि सेम खोथाखौनो सानगोन ओंखामखौबो बिदिनो गाबोननिफ्राय एसेल' जानोसां सानो आरो गाबोन सफैबाथाय है दिनै खनसे जानोसां गाबोननिफ्राय एसे जानोसां सानो आरो ओंख्रि गोथावबाथाय दा होनसै आरोना आं सिमाङाव नुदोंमोनहाय मामि मुलि जानाय मा मुलि जानाय सिमां नुखो आंखौ मानि मुलि सुसाइडनि ना ओरैनो मोदोम हामनायनि मुलि जानाय नुदों मानि मुलि जानाय नुखो आयौ दोनना रायलायला आङो मोदोमा मथिथि जाथारबायना आङो सुइसाइड जानानै थैनाय ना मोदोम बारायनाय बारायनो परेशान हुसकाऊ में ऐसे मोटी जिंदगी में आरो नोंहा मोदोम बारायनायनि मुलि जानोसो होनदों हामनायनिसो मुलि जानो नागिरदों आङो आरो नोंहा मा औनो एकदम अभार मोनबाय आं मोदोमखौनो मुलि जानो नागिरदों आङो हामनायनि आरो नोंहा बिदिसो होनदों आंखौहाय माजों सोलाखो दिनैलाय होनदों दिनैहाय सोलानाया मा ओंख्रिमोनलाय र' औ मुदुफुल नासो मैयानि मुदुफुल नाजोंसो जादों नोंस्रालाय मा ओंख्रै खोन्थाहरलाय दे मा ओंख्रि सोर सोर दं कमेन्ट खालामला होननानै आरो लाइक थुनानै गालां दे अननानै इसे लाइभ फैदाला आं ओरैनो थास्लायस्लाय नोंसोरजों रायलायनोसै होननानैहाय नोंसिनि अननायाव मनिटाइज जाबाय आंनि इउटुब चेनेला गैयाब्रा बाबा मा होनो फैसायानो थुना नैस्निल' हाबो बोसोरमोनजोंसो $100 जागोन बायदि मोनलायलांबाय आङो है बाल आं बिसिनावसो दं सेरिमोना बिसिनायावसो दं सेरिमोना दाबो सिखारा टाइमा खयथा जाखो 12:10 जाबाय दाबो सिखाराखै थैखाबाय आं दाबो सिखारा 12:10 जालायनानैबो
नैसिनिल' हाबोब्रा इउटुबनि फैसाया मिथिबायना बाबा आसुगुर गावगासेल' मोदाय गावगासेल' हाबो फैसायानो हाबा मिनिनांसिगोन दिनैलाय मानसिया खमथार नामालै आंनि इउटुबावहाय गामाखालि 12 जन 13 जन थाफैयो दिनैलाय मा रावबो गैया दे मोजां मोजांसो नुदों नोंहा गाज्रिसो आंनि थाखाय एकदम मेहनत खालामनानैहाय दे दोंसे स्राय गान खनहरदो दे बाबा दोंसे आंनि बे दोंसे मेथाइ नुदो दे रावबो फैया दिनैहाय मानसिफ्रा अबाव थांलाजोबदों जाखो मा खालामहैदों जाखो अबे रायजोआव दंहैजोबो जाखो मानसिफ्रालाय एसेथ' आंनि लाइकआव नुजाफैदो लाइक थुनानै गालांदो दासो जादों दे गान रोजाबदो नोंखौसो गान खननो थिनदों दा नोंखौसो आंनि बे दोंसे मेथाइ होननानैहाय आंना रोङालै गाराङानो जाया नैबे गाराङानो जाया आंना दाउखानि गारांसो आंना साथाम दं गाराङानो जाया आंना गाराङानो मा जायसिनि जाखोथाय आरो गगा मोननायानो मास जासुलामोन फैनायनि सिगांनिफ्राय मोनदों होनदां आङो गगा मोननाया दाबो गानो रोङा गन्थङानो बारा हंलेलेद्राय नालाय आंबो ओंखायनो जि गगा मोनो आंहा मैयानि एमाव राजायानो खाराखै आयु एथ'ग्राम लोङो थोस दाब जुगामि हेमा मालिनी बायदि नुदों दे हेमा मालिनी बायदि नुदों दे आंखौ मोजां गैया आं बाबायसो सासेबो फैया मा जाजोबखो फैबा फैयो सासे सानै फैयो लाइकखौथ' होलां एसे फैदों नालाय फैदों लाइकखौ सिनायाथ' नोंसोर सोर फैदों होलां दे होलां हामा बिदि खालामनो फैनानै ना मा होनो बाबा पार्टि दंमोन मैया बेस्थ'मोन दों लोगोफ्राबो बेथन मोनदों लोगोफ्राबो बाबा कंग्रेचुलेसन बेथन मोननायनि पार्टि खालामदों जोंहालाय माजों पार्टि खालामबावनो होननायसो जानोसै वेलकाम नोंस्रा बेथन मोनो जोंहा मा मोनो दे आनन्द संबाद ओमफ्राय दिनै जों न' खाथियाव माबा मोनसे जिनिस लाबोलायबाय होनदां नों दा अबहाय थायो बाबाया लिरथ'ना अबहाय थायो नोङो उदालगुरि ना गुवाहाटि समायना दैमारि लाइदान थेंक इउ समायना दैमारि आंनि एलबियाव फैनानै दसेबाबो नुजाफैनायनि आरो लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंनिसिम आंबो नोंखौ हागौमानि चेनेल दंबा सापर्ट खालामनो नाजागोन नोंहा जुदि चेनेल दंबा आरोना
Udaलगुरि टु रङिया नोंसो होनदां आबासो बाबासो समायना दैमारियाना खयथा जिरायना फैयोब्रा बेलाय दा बेखौनो आंहा सोरबासो सानदों सायख' सोरबासो सानदों आं बेखौनो एथ' बुरजा साबसक्राइबार दं ओमफ्राय सासेबो फैया मिनिनायसो लाइभ फैनायावहाय मा गान दावराव दावसि दामफैखो बाल आं हालाहाय नार्जारि बेबो नोंनो खोमा लाइक डान थेंक इउ आंखौ सापर्ट होनायनि थाखाय बहा दङ बालनो न'आवनो दङ न'आवनो दावराव दावसि थाबाय नै लामायाव माबा आनान्द संबाद मोनफैदों मा लाबोलायखो बेबा मा होनदों मैया मानो फैयासै बाल मैया मानो फैयासै बाल मानि मा होनदों नों बाबा मैया मानो फैयासै बाल माने आं बुजियासै मैया मानो फैदो मैया मोनायाव मानो लाइक फैयाखै होननाय जादों नामा मोनायाव सोलाबा फिसालायानो उन्दुआ 11थायावसो उन्दुयो आंना फिसालाया आंसो उन्दुलांग्रोयो ओमफ्राय फिसालाया उन्दुलांग्रोबावा मबाइलखौनो फिसालासो नायबाय थायो गोरलैया थेफा बाया अन औ मोनायाव लाइभ फैनो मोना बाबु लायो बाबु उन्दैया देनजारसो दानि गथ'फ्रा गगा मोनदोंहाय आंहा मा जाजोबखो सासेबो फैला सिरिस थाबाय थानोसै आं ओरै गंनानै रावबो रायलायखाया गुड आफ्टारनुन फैदों हनै खनजुआ गुड आफ्टारनुन खनजु वेलकाम मेरी लाइव स्ट्रीम में वेलकम कैसे हो खाना बना हो गया ओंखाम जाबाय नामा आब' होनो ओंखाम जाखांबायमोनहाय आङो जानायालाय नोंहालाय जाखांबाय नामा माबोरै दं खबर सबर मा खबर जाखो खबरा बिदिनोसैहाय आङो मा खालामबावनो आरोना ओरैनो दसे लाइभ फैलाबायदों आङो जायाखै आङो नोंना चेनेल दंमोन ना खनजु बावबायहाय आङो नायनाया बयनिखौबो नायद्लाबायो ओमफ्राय आङो चेनेलनिफोरखौ गोसोआव थाबाय थाला जा समायना नुदों आब' मिनिनोसो ओंखारो आय दे समायना होनबाथाय थेंक इउ सो माच थेंक इउ समायना नुनायनि थाखाय चेनेल दंमोन नामा नोंना खनजु मा ओंख्रै जाया आब'नो ओंख्रिया जोंना मामासो आगै मुदुफुल ना मैयानि बेखौनो जाबाय आङो संनो बानानै
आङो थारमाने बिदि देलायनाया जाहैबाय मोनसे जायगायाव थांनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय थांनाय जायासै देलायखांनानै जेला देलायखाङो अब्ला बाबुआ उन्दुनो ओंखारनानै उन्दुनानै होबाय आरोना ओमफ्राय थांनाय जायासै ओंखायनो आं लाइभ फैबाय दंमोनहाय आब' भिउसखौनो मोना आयै दाहोनसै आंना चेनेला मनिटाइज जाबाय आरो जानाया ओमफ्राय गैया दिनाव एक फैसायानो थाइसे डलारखौथ' बाद हो एक फैसायानो बारायनो नागिरा दिनावहाय मिथिगौ नोङो आसरित भिउसआनो 35-40 ओमफ्राय 50 लं भिडिअ आरो बिदिल' ओमफ्राय सर्ट भिडिअआवहाय मा बेसेबां थाङो 400 400-200 गोजौ थांखाया हाइस्ट थांथारगोन 500 नि ओरै थाङा आरो एकदमबारे होमबा नोङो माबानो मा फैसा मोननो बोसोरनैयावसो $100 जागोन बायदि मोनबाय आङो बोसोरनैजोंसो $100 मोननानै मा खामायनो मा मोननो बहानि नों आब' होनदों आङो गसाइगाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगावनि ओमफ्राय नंगौ नामा आब' होनदों औ नंगौ एकदम भिउसआनो थाङा आरोना एखेबारे बोरैबा साइसनिथार बोसोरनै बोसोरथामजोंसो $100 जागोन खोमा माला गुगोल एक्सेन्सखौनो आङो दाबो एप्लाइ खालामनो हाया आरोना गुगोल एक्सेन्स एप्लाइ खालामनो थाखाय $10 जानांगौ आरोना इउटुबावहाय बे $10 आंनावहाय जानोनो नागिरा आरोना $10 जानोनो बिराद मुस्किल ओरैबायदि मुस्किल $10 जानो गगा मोनदोंना आब'नो गगा मोनदों गुजुदों आगै एकदमबारे दाहोनसै आरोना देहानो जों बिमा बिहामजो जों सासेयानो जाहैबायना जेब्ला जों गथ'निबो बिमा जाहैबाय आं ओमफ्राय सोरनिबा बिहामजो सोरनिबा हिनजाव थारमाने खामानिया दोलो जोंनाव बांसिन जायो आरोना सि सुनाय थोरसि सुनाय हिनजावफोरनाव बांसिन जायो आरोना ओंखाय गगाफ्रा गानो नागिरा सेरखम मोनखाथारो गोजां बोथोरबाथाय जों हिनजाव मानसिया जाय न'नि खामानि मावो बे रासिन खस्थ' मोनो आरोना एकदमबारे फिसा गोनांफोरा रासिन सिखौनो जोमा फिसालाथ' आंना आं सुफाजोबना गगा मोनलायलायबाय बिदिनो फार्स्टआव एसेहाय जुदा नुयोमोन हाय आब' फार्स्टआव एसे जुदा नुयोमोन हाय आब' आंखौहाय ओमफ्राय दा आलदा नुबाय ना मा जाखो ओरैबायदि फुंबाय मैदेर मोदोमसो आरोना आङो एकदमबारे नायलाय नों आखाइफ्रा बेसे गिदिर गिदिर नायसाय नोङो बुस'नो उदैफ्रा बेसे गिदिर नायलाय ओरैबायदि फुंबाय आरोना एकदम आं गावखौनो गाव एखे मैदेर फिसा बायदि मोनबाय आरो ओमफ्राय आङो सानगासिनो आरोना गाबोननिफ्राय ओंखामखौ एसे खम जानानै फुङाव सिखारनानै एसे एक्सारसाइस खालामसै नामा आं बेबायदि सानो आरोना ओमफ्राय गाबोन सोरांबाथाय सिखारनांगौ टाइम जाबाथाय दिनै सिखारथ'लां गाबोननिफ्राय सिखारफिनसै आं बिदि सानो आरो जा जारलाखा एखे जाखाया बिलि आब' मा खबर जाखोहाय बिलि ब्र' बिलि ब्र' आब' मा खबर जाखोहायनो बिलि मा खबरनो हनै खिथा बिलि बर' ओमफ्राय बिलि आब' जा मोदोम फुंदोंहाय मनजुलि आब'आ अयथासार मैदेर मोदोमसोहाय दाहोनसै लाइक क्यों रोया है दिंगा मानो गाबखो दिंगा ब्लॉग क्यों इतना मोटे मोटे आंसू से क्यों रोया है क्या हुआ बताओ तो सही दिंगा ब्लॉग मानो गाबखो
एकदम मोदोमखौनो फरायसान जाबाय आं फानहरजानाय मोनबा मोदोमफ्राबो दांख्लाब सुख्लाबनो फानहरसिगौसोमोन आङो एसे आंहाबो फुंनो रोंलाहाय आब' आंहानो फुंनो रोंला आयै गाज्रिसो आगै फुंनो नाङा फुंबा मा जायो मिथिगौ एकदमबारे ना जस्लंना खामानि मावनो हायो ना दख'नाफ्रानो थोयो नै दख'नाफ्रानो थोआ नै असाइसखा दा फुंखा जिन्दिगिबो एकदम आं गोदो फाथलिसोमोन एकदम जानजिफ्रानो इसिनिल'मोन सेरेरेनो ओमफ्राय नै दा फुंनानै जानजियानो ओरैसो जाबाय मैदेरनि एकदमबारे जेखि गाना जेखि माबाया समाया मानसियालाय एसे सब गुफुर एसे फुस्लां जागोन आरो ना मोदोम गिदिर मानसिया मानोना स्किनाहाय गोबा जानोसै नालाय ओमफ्राय मोदोम गिदिर गिदिरा एसे सब मोजां जागोन आरो ना खिन्थु बिराद गाज्रिसो आरो ना मोजां आंना मोजांनो खबरा आं जा लायोहाय जायो जा जायोहाय आब' हामखांखायनो आब'नो हाजारखि सोरबा अनेक माबा दङ आरो ना जेनेबा नोङो मोदोम गिदिर मोदोम फिसायाबो अनेक जाबाबो फुङा ओमफ्राय मोदोम गिदिरा अनेक जानो हायो सानगोन मोदोम गिदिरखौ जेनेबा अनेक जायो मायो सानगोन आरो ना ओमफ्राय एसे जाबानो जानो हायो थिगैनो आंथ' बहुद जानो हायो ओमफ्राय जेनेबा आं जानो हानाय बिदि जाबाथ' बयेम साइजसो जासिगौ खोमा आङो ओरै द्राम फिसानो माबा बथल साइज खर'आ फिसा ओमफ्राय मोदोमानो ओरै जासिगौ खोमा बयेम साइज जासिगौ खोमा आं मोजांथारसो नुदों नोंखौ मोदोम फुंनायखायनो आं गाज्रिसो मोनबाय गावखौनो गाव एकदम द्राम साइज मोनबाय आं उदै जेखि गानबाबो फिट जाया थोस मा होनबावनो आरोखि ना आंनि मोदोमखौहाय हेल' बाजै होनदों जोंहा धोरोमसार बर'आ हेल' धोरोमसार आगै वेलकाम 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 आब'आ बबेनि जाखोमोनथाय बावबाय आं माबानि आगै क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगावनो नोंनालाय जोमा अफिसियेल हि होनफैदों नै हाथाया आंनि बायदिखा हि जोमा अफिसियेला ओइ लेथन मेलेम भरा फिसाय मेजेम भरा फिसाय ना मेजेम भरासो मा ओंख्रि जाखो बाजैनो एंग्रिया मुदुफुलजों नाजों आगै आंहा बाक्सानिसोहाय आब' ओमफ्राय चेनेलफ्रा बेसेबां साबसक्राइबार जाखो मनिटाइज जाबाय नामा चेनेला लाइक डान थेंक इउ गैयाहाय आब'नो एकदमबारे बिराद खस्थ' आरोना भिउस थांनो ओरैबायदि खस्थ' ओमफ्राय सोरनिबा भाइराल भिडिअफोरखौहाय हगारबा भिउसालाय थाङो आरो एसे ओमफ्राय एसे गिनाय मोनो आरोना गोसोआवहाय माबा बुंसैदां बेबायदि साननाय दं आंनावहाय गियो होमबाबो आङो हगारो आरोना हगारलाबायो गावनि जोंनि खुद कन्टेन्ट हगारबा नायानो बड' एक्सप्लेनर तेरी दरकन ही जिंदगी का किस्सा है तू मेरा किस्सा है तू मेरा प्यार तू ही मेरा हिस्सा है तेरे बिना जीने किसुखौ मा लिरखोथाय आमिना जाने होननायसो जाबाय अस्ट्रेलिया अमा बायदो नोङो लाबोदोलां बाजैखौ दाउ बयलार साइज जाबाय आङो मिथिबाय ओमफ्राय बुंनोनो लाजियोहाय आब' नोङो आगै
आंनियावहाय दा कमेन्ट हरनानै दोन दे मोनसे नायगोन आं ओमफ्राय बिदि लाइभआवहाय कमेन्ट हरनाया थानो नागिरा आरो ना मोननो नागिरा ओमफ्राय आंनि भिडिअआवहाय नों दा कमेन्ट हरनानै दोन दे मा अस्ट्रेलिया मैदेर फिसा मैदेर फिसा जोमा अफिसियेल लोगोफोर फेसबुक दंबा फल' खालामदो दे अनोब्ला डिसक्रिपसनाव दंखायो आंनियाबो मन्जुलि ब्रह्म दे फेसबुक पेजआ सोर सोर फल' खालामाखै फल' खालाम आंबो फल' खालामगोन हेल' बाजै नों हेल' मा खबर माबोरै साब बारायो आब' आंहा दासो 200 आगै नोङो जिबनावबो साबस्क्राइबारनि खिबुआव दाखार आरोना एकदमबारे जिबनाव नों साबस्क्राइबारखौ सिन्था खालामनाङा साबस्क्राइबार नोंना भिउस थांबानो हारसिङैनो साबस्क्राइबारा फैखायो आंबो गोदो नोंसोरबायदि 100 200 ल'बा बेबायदि सानोमोन साबस्क्राइबार नांगौ सोरनावबा कमेन्ट हरसै निउ साबस्क्राइबार आं नोंनि गोदान साबस्क्राइबार आंखौबो साबस्क्राइब खालामफिन बेबायदि आं कमेन्ट हरोमोन आरोना बेबायदिबाबो बारायो जेनेबा नों मानसिफोरनि भिडिअआव थांबाय ओमफ्राय नों कमेन्ट हरबाय आं नोंनि गोदान लोगो आंखौबो लोगो खालामफिन बेबायदि होनहरोमोन आरो आङो आगोलावहाय साबस्क्राइब बारायनो थाखाय ओमफ्राय दा आङो बुजिबाय साबस्क्राइबारजों खुनु खोथा गैया भिउस थांबा आसल खोथाया भिउससो आरोना भिउस नांगौ भिउस वाच टाइम 4000 जानो बहुत खस्थ बोसोरसे बारबाथाय नोंनि वाच टाइमा दिनै 200 गाबोन 300 बेबायदि खमायबाय थायो आरोना नोंसोरो दा बुजिनाय नङा हाजारखि खोन्था बुजिनाय नङा आरोना जोंबो गोदो बुजियामोन साबस्क्राइबार नांगौ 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 बेबायदि सानोमोन आरोना नोंना भिउस थांनो नाङाबानो साबस्क्राइबारा हारसिङैनो नोंखौ मोजां मोनबानो साबस्क्राइब खालामखायो आंनाथ' दा साबस्क्राइबारा आग्लायसो मनिटाइज जानोथ' जोंनो दा 1000 1000 500निखौथ' बारा खालामनानै लाब गैया 500निखौ 1000ल'सो नांगौ जेनेबा 1000 आंनाथ' दा 2K सो दङ एकदमबारे साबस्क्राइबारनि माबा नाङा र' सोरबा सोरबा कमेन्ट हरदोंमोन थांजोब्बायलै माबोरै साबस्क्राइबार बे थांबाय अके सना नों मन्जुलि ब्रह्मदा नों मोजां बाजै सना अके अन गोजोननाय थाबाय आं आब' थेंक इउ आगै बाजैनि थाखायसो दैनो मन्जुलि बाजै सना लाइक थेंक इउ आंबो मोजां गोदानसोलै नों आंखौ रिप्लाइ साब खालामगोन ना खालामा बुंलाय सनानो खालामो दिलसे खालामो खुनु खोथा गैया अन नोंसिनि अननायावसो आं देरदों एसेबाबो होमबा नोङो फिसाखौबो दिखोलांनांगोन ना जेनेबा जोंबोथ' फिसानिफ्रायसो एसे देरहांदोंना नंगौ नामा होनदों जोंबोथ' एफा गिदिर नङा दा जेनेबा भिउसानो थाङा आंनाथ' 35 50 बेबायदिल' थाङो लासिंसिंनो आंना सेकेन्ड चेनेल हरगासिनो साब अके बारायोलै सना हारसिङैनो बारायो आंनाबो दा हारसिङैनो बारायो खुनु खोथा गैया दिनावनो दाखालिथ' दिनावनो 15 16 20 जन 15 जन आरामसे दिनावनो बारायो भिउसल' थांनांगौ मेन खोथाया जाहैबाय नोंनि कन्टेन्ट मोजां लाबोनो हानांगौ आंथ' साब खालामा बाराखै दाबो सनानो बावाखै दाबो सनानो दे अरजाथारा दे हाय आंबो गोदान लोगो आंखौबो खालामदोनो नै जोंहा सगिता ब्लगखौबो गोदान लोगोनो सोर सापर्ट खालामाखै खालामलायनानै होदो आरोना खालामलायनांगौ बयबो सापर्ट खालामलाय बाजै गन्थङा आं बायदिथारलै न' इसे लादो न' अन दं हाय आब' दे अके दे जोंहा कुन्जु आगैखौ सोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामना हो ओमफ्राय कुन्जु आगै नोंबो सोर सापर्ट खालामदों नोंखौहाय नोंनाव सोर कमेन्ट हरदों बिनि चेनेलाव हाबनानै बयखौबो साबस्क्राइब खालामहैफिनजोब आरोना
अननाय होबासो अननाय मोनो होननाया बेनो आरोना डलार बेसे जाखो नोंना थाइथामावनो $3 अनलि जोमाव आदा होनदों अन थेंक इउ ओमफ्राय खनजु नों साबसक्राइबार जुदि नोंनो नांथारगौबा आं मोनसे खोथा खोन्थानि बयनिबो चेनेलाव थांनानैहाय बर'फोरनियावनो जा हारसानियाव जा लाइभआव दसे दसे जयेन जायै रायलायहै ओमफ्राय मा होनो बिसोरखौ साबसक्राइब खालामनानै ओरैनो सिरि सिरि फैनाङा मालाबाबो साबसक्राइब खालामनानै कमेन्ट हरथारनांगोन बे मानसिनावहाय कमेन्ट लिरना हरनांगोन दि आं नोंनि निउ साबसक्राइबार होननानै लिरनो नाङा आरोना होनबा आनसाबस्क्राइब जानायनि एसे माबा थायो चान्स थायो आं नोंनि गोदान लोगो बेबायदि लिरनानै हर आरो ओमफ्राय लिरनानै आंखौबो बेक खालामफिन बेबायदि आंनोबो हरफिन बेबायदि होननानैहै दिनाव 15थासो हरोबा नोंनिया आनसाबस्क्राइबा बिदिनो मोनबा 6थाबाबो जागोन दिनावहाय 10था हरबाबो नोंनिया आनसाबस्क्राइबा 6था 7था जाबाबो मोनब्रैसोआ थागोन आरो बेबायदि आनसाबस्क्राइबाथ' जाखायो हारसिं जाखायो बेखौ नों आंहा आनसाबस्क्राइब खालामलायनाङा आरोना गोजौनिफ्रायनो बिसोरो आन खालामहरखायो आरोना मा खबर आब'नो खबरा बिदिनोसै आगै मोजां एसे आं लोगो जाया नोंजोंनो लोगो जाया आंजोंहाय अन दंलै आब' थेंक इउ आगै जोमाव आंना 20 थाखा जाबाय सना आयै मालाय माबा गुगोल एक्सेन्स डाउनलड माबा एप्लाइ खालामबाय दा गुगोल एक्सेन्स एप्लाइ खालामदों खालामाखै नों अबेनि आब'नो आङो माबानि आगै आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गसाइगाव होनो आरोना लागायदो लासै लासै मामि फ्रेंक साला ओरैसै लेथनसै आं मामि लावथि मोनगोन नोङो बेथा नोंखौहाय आं साब हरना कमेन्ट हरबाय आंखौबो खालामफिन मासि सैमा गथ' बेलाय लावथि होगारलाङो बेखौहाय आं साब मासि फाग्ला मानसि भिडिअ नाय दाहाय सना अके नायगोन आं दे दा मोनसे आंनि माबायावहाय भिडिअआवहाय कमेन्ट हरनानै दोन नङाबा लाइक फैनायनि कमेन्टखौ मोननो नागिरा आरोना बावो बाजैनि हाथाइखौसो फसायबायलां साफाथारालाय हि आं गय जाया दे गरफा गरनैल' जायो फाथैजों जाया दे आङो अन थेंक इउ नंगौ नामा नों औ लेथन नोंखौ खाथियाव मोनबा बुग्लिथारगौलां दोखो दोखो मायदि नोंनि फेसबुकनि नामखौ खोन्था फिनलाय सना होनदों आंनिखौ मनजुलि ब्रह्म 10K साबस्क्राइबार सरि 10K फल'वार सरिनो खोमायाव ओरै हमनानै ओरै फिदिंगोन ना एकदमबारे खोमाया खोनानाय नङा नोंना मिथिबाय एथ' खस्थ' बायदिसिना सोंनानै बायदिसिना खोन्थाहोदों नोङो आंखौहाय बाजै नों आंखौ साब खालामदोंना खालामाखै एयार राइडआव अफिसियेलखौ खालामदोंना खालामाखैमोनथाय आंथ' बेखौ बुंनो रोंला खालामनाय बायदि मोनदोंमोन आङो जायखिजाया नोङो आंनि भिडिअआवहाय थांनानै रिल्सफोराव थांनानै कमेन्ट खालामनानै दोन दे आगै ओमफ्राय आं खालामहरफिनगोन खालामाखैबा भिडिअ नायना होगोन आं फुल भिडिअ मोननैसो मिथिबाय मास नाखाय जलखाय बाजि हय माथो फल' खालामखानायसो सना बाजै जन खारजिखौ बखिबाय नामानो खोन्थादों थैथारगोनलै नोंसोर जन खारजिजों थैहोथारगोनलै आंखौहाय नोंसोर बिदि होनै
फेसबुकआव जोमा अफिसियेल लाइक फैबायगोनलै आंनाव हनै थं थं फैबाय इयार फंबाया सिंगेलसो मामि खि जिउ जिरखौ होननानै ये सिंगेल हुआ तो मैं क्या करूं होननाय जाबाय आई एम लाइसेन्स थाखाहे होननाय जाबाय आरे गावहा ब्लग खालामफिनाखै बेक खालामफिनाखै अ सरि खालामाखै नामा आङो नों आंखौ कमेन्ट हराखै दां कमेन्ट हरनायफोरखौ आं गासिखौबो बेक खालामफिनजोबखायो आरो आंनि स्क्रिनावहाय सोर सोर नुजाफैयो बेखौ आङो लाइक थुजोबखायो आंखौसो थुवा मानसिफ्रा आरे हा जों लागोनि हिन्जाव लांफैदो ओरैहाय सोर सोर सिंगेल आं नागिरना हरनि आगाथिखो सोर सोर सिंगेल खालामाखैबा खालामगोन सिन्था गैया बेक खालामफिनाखैबा आङो कमेन्टल' हरनानै दोन आंनि रिल्सफोरावहाय नागिर फल' बेक खालामगोन आं माबायावबाबो इउटुबावबाबो कमेन्टल' हरनानै दोन नागिर आं साबस्क्राइब खालामफिनगोन आरोना मा सिरि जाजोबखो कमेन्ट हरग्राफोरलाय ना कमेन्टआ फैयाखिसै नामा आंनालाय थांजोब्बाय फेसबुकसो नायजोब्बाय नामा बिसोरलाय बाहा थांजोबगौ मानसिफ्रालाय कमेन्टआ थाबथाबायलै आंना थाबथाबाय खोमाहाय कमेन्टआ फैयासै माथो रावबो कमेन्ट हराखै नामा हेल' नै फैदोंमोनथ' मेगन नुवाखै नामानो कमेन्ट दासो नुदों नै आङो कमेन्ट हरदोंलै गावहा लाइक होआखैनो खालामदों कमेन्टखौ होनो फल'खासो खोमा आङो आंनोबो नांगौमोनलै बाजै क'क्राझारनिनो फै लांफै मामि नांगौनो यार फंबायनो ओंखाम संना होग्रानो लांफै नै ओरैनोसै आंबो सिंगेलसो इस डक्टरा सेलटेप जाबाय मा डक्टर अन फावथेन गोलाव अन कमेन्ट हरना दासो नुफिनदों आङो फार्स्ट कमेन्टआ गायब जानानै थादों आइदि कमेन्ट हरबाय इउटुबावबो दाहाय रिप्लाइ खालाम भिडिअफोरखौ नायनानै हो सना अके जागोन जोमाव सानजि बासु प्रिति बासु मा होननाय जाखो बेलाय मा प्रिति बासु जोमाव सानजि बासु जोमाव सानजि मा बुंनाय जाखो फिसाय
deh. Mình lên em. Nấy cây nắng ní này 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 thì cứ ta hơ đơ ba đơ ra đơ gần hà bơ. Nơ ma hân lì thon đừng mi lem bora mà bà mi jem bora sai bizbari mi lem bora sai ne. Mas fala lá né işte. Nơ ma hân bố rồi đấy. Nơ ma hân đừng nghe này là gì nào mà. là khác gần na chứ màu là đi vùng đâu này là khác gần mà lại Najari hi Najari welcome nengha bibari me jem bora kau la angha nei be kau la gần neng ô bị kau angkwo làm nào mà no thế à làm thế no Najari agay ma khबर सबर मारै दं मोजाङै दं दा Manjuliखौ लागोन आं सनानै ओंखायनो आखाइ हरबाय आं न' बोलांदो दे दाखालि जासुलाजों मुथुजों फैदोंमोन ना जोंनावहाय नों फन हरलायलायनाया लिथन जासुलाजों मुथुजोंहाय पियार बर' चेनेल हाय आबुसना हाय आगै पियार बर' खबर सबर मारै दं हाजोआवसो दंहैयोलाय नामा नोंहा आंजोंसो समायसोयो नों सनानो थेंक इउ साइनबर्ड दंखायो मालाय बाजैया लाइसेन्स दंखायो ने मामि दख'नाफोरा बेसे लायो खोन्थादो दख'नाया 3000 2500 1500 माबायदिखौ नांगौ फामि ब्रेन्ड ना बिबार ब्रेन्ड ना मा नांगौ ना झुमखानि आरो गांसे बायना हरदो बाल गोलाव फटेन गोलाव फैलायबाय दे आब' सनानो फैनांगौथ' आंबोथ' नायो नोंनि भिडिअखौ एमार माबोरै जाफैगोन नोंलाय जाफैबाय नै एमआरएस नार्जारिया टाइमबर्ड ब्रा बेलाय आजिखालि गासिबो लाजायो बोथोरानो बेनोखोसै मा होनबावनो ने लाइसेन्स गैयाबा लाजागौमोन लाइसेन्स गोनाङानो खारसै आजिखालि लाइसेन्स गैयैखौ नै आं खिथानि हाबा जाखानाय हौवाफ्रा सिख्लाफोरखौल' नायसै आजिखालि मोजां साफा उजिथारबायलै नै सिख्लाफ्रा बिदि होनो ओमफ्राय सेंग्राफ्रा हाबा जाखानानै फिसा खांखानाय एसे मोदोम फुंनाय बा मथि एसे साफाहां देलायनो गोरों बिदिखौ फसायो दा मा जाखो औ सना बोथोरानो बेनोसैथ' आरो औ बोथोरानो बेनोसै आजिखालि ओइ आंनो गांसे दख'ना बायना हरलाय लेथन हलसेल ना लायगौमोनलां मामिनो हलसेल नोंबा माबायदिखौ दख'ना नांगौ ओरैहाय बेंगलजोंसो मोजां मोनोनो आंबो लायफेराखै कारेक्टनो धोरोमसार ब्र' हायनो धोरोमसार हायनो हनै
Piara boro mama Facebookआव नोंहा Facebook दंना गैया जाखो Facebook दङबा आंखौ फल' खालाम दे Manjuli Brahma बेनोखा आरोना 10k फल'वार आंबो नोंखौ फल' बेक होगोन नोंनि भिडिअ नायगोन लाइक होगोन कमेन्ट होगोन सिन्था खालामनाङा सुकुआ अन बाजै अन थेंक इउ एमार्स नार्जारि थाथ'दो लै सना आंनि जिउ आं खामानि मावनिसै बाय बायनो बाय बाय थेंक इउ स' माच खुलुमहरबाय नोंनिसिम आंनि लाइभ स्ट्रिमाव दसेबाबो टाइम होफैनायनि थाखाय लाइक कमेन्ट होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थांफिनगासिनो दं 1 घन्टानि परे नोंनि चेनेलाव कमेन्टल' हरनानै गालां माबायाव आंनि भिडिअफ्राव लाइभ दोननाय लोगो लोगो नोंनि चेनेलाव सौहैगोन आं दे ओके थाथ'दो मामि बाय बाय बाबा दं आब' सनानो आंनिखौ फल' खालाम दे Manjuli Brahma 10k फल'वार मोसानाय जायाफ्रा मा हगारलाबायो आरोना जेखौ इउटुबाव हगारबो फेसबुकाव हगारखायो सिनायखागोन नोंसोरो आरो आंखौलाय मथि रानिखौलाय आंबो फल' बेक होगोन कमेन्ट होगोन लाइक होगोन टेंसन मत दे अन थेंक इउ एमार्स नार्जारि आं कलगेटजों ब्रास फ्रि नागिरदोंमोनलै बाजै बहाबाफोर मोनगोन नामानो रुटि जाबा ओंख्रि फ्रि गय फाथै जाबा सुनै फ्रि होननायनि बियो बेखौ र' अबाव मोनगोन बेखौलाय होननो रोंलालै आङो जोंनि ओरै खिन्थु दंनाया बहुद दं नागिरबा मोनो सोरबा डाबल खायाबो गारलांखारो बहानि जाखो बाजै नों आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिलै आगै क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव जोंनियाहाय ओंखाम थफ्लासो लाना नागिरनांगोन नामा ना माखो नायहैनांगोन नामानो ओंखाम थफ्ला लाना नागिर फेसबुकाव नागिर फेसबुकाव दानो मोनगोन निजोम फेसबुकाव नागिर फेसबुकाव मोनो आजिखालि प्रमद नार्जारि आगैया जोंसो सफैदों नै दिनैहाय बाजै मा ओंख्रिनो जोंनिया ओंख्रिया माबासो आगै मुदुफुलजों नाजों नोंहालाय मारै दं खबर सबर जाखांबाय नामा बाजैनो जाखांबाय जाखांनाया जागोन दे आब' सना खालामगोन दे आं अके बेबायदि गावजों गाव सापर्ट होलायाबा नोङो नायनायावथ' फैसा थाङाना फल' खालामनायावथ' फैसा थाङा लाइक थुनायावथ' फैसा थाङा कमेन्ट थुनायावथ' फैसा थाङाना ओंखायनो जों गावजों गाव सापर्ट खालामलायनांगौ जाहाथे नोंबो मोनो आंबो मोनो बयबो मोनो मोजां बाजै सना होनदों मोजाङै दङ दा आं नागिरबाय थायोलै मन्जुलि बाजैखौनो लायनांसिगोन थौ अनजालु थौ फाग्लिसो दे आंबो एसे गगा मोनदों नामा बाजै गगा मोनदों आगै नैबे नोमबाजैया एसे फाग्लिसो एसे जकिं टाइपसो आरो दा आं गगा मोनदों ओमफ्राय गुजुदोंबो आरोना आं उदैयाव हाबथाला एसे गिदिर देरबाय आंना उदैया मथि जाथारबाय आं मोदोम हाबनाय मुलि जानोसै आं अन थेंक इउ लागाव दे आसोलफोर लागायदो बिदि होननांसिगोन आयदै होनलायदे सोरबा रोंना रोङा आयदै दे आसोलफोर लागायदो होननाया आयु प्रमद नार्जारि आगैया ओरैसो होनफैखाबाय
जादोंना जायाखै होननायालाय बोरो कमेन्टआनो एखमबा अफ जायोगोन अफ जालायबाय खोमानाय कमेन्ट फैयाखैलाय ना हरखायाखै जाखो हरखायाखै माइब्रानि जुमाय फिनाय गैया नामा बाजैनो जुमायखौ संथ'वाखै दाबो बैसागु खाथियावसो सङो बैसागुआ दासो डिसेम्बरथ' जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल मास मोनब्रै दंबावो मास मोनब्रै मोनबायानो दं दासो हाबहांदों जानुवारियाबो नङा मार्च मास मोनब्रै दंबावो मास मोनब्रैबा बिदिनो 2 मास सिगां सोरबा सोरबा सङो ओमफ्राय खिन्थु जोंहा दाबो सङाखै आरोना आं बिदिनो 10 दिन सिगां 20 दिन सिगां बिदिसो सङो फिसिनो रोङानो बे नोमबाजैया फिसिनो रोंनाया रोंगौ ओमफ्राय फिसिया जोंना माबा जोंहानि बिहावा बिदि जौ गोदै संनानै दोनोबा मावजि बायदि हायखां हायखां लोंखुमायो आरोना ओंखायनो सङा ओमफ्राय लोंबाबो अरजायामोन ओमफ्राय खिन्थु बेना हाइ प्रेसार दङना हाइ प्रेसाराथ' जौ गिसि मोनलोंथारा ओंखायनो बैसागुआव लोगोफोर थांनांगोन है होनबा माइब्रानि बिदै लोंनो अके वेलकाम नोंसोर मा गामिनि दे खोन्थाहरलाय एसे मोनथिनो लुगैदों आं मा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों मा गामिनिफ्राय फैदों खोन्थाहरलाय निजोमा मा होनदों पर्ब जाग्रायाव थांखांबायलां सिगां बाजै होनदों पर्बत जराया जोंहा गसाइगाव टाउनानो नालाय आगै गसाइगाव टाउननि खोला जायो आरोना पर्बत जरायाहाय खोलाहा थांनांगौ साइथिं बारलांनांगौ आरोना एसे गोजान थांनांगौ पर्बत जराया दे बबे ड्रेसनि खोन्थाहरदो आगैमोन एसे मोनथिनो आंबो एसे आं धेमाजि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि आंहा सासे लोगो दंमोन I am from दा गुवाहाटी अके गुवाहाटीनि नायदों आंखौ सिमेन्ट सापरिनि नायदों आंखौ नेहा होननाया दाना भिडिअ लाबोलालाय बेंटल प्रमद नार्जारि आगैया बेंटलनिनो ओमफ्राय निजोमा गैया गुवाहाटीनिनो ओमफ्राय धोरोमसार बर' आगैया जाहैबाय धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट सापरिनिनो नुहैफेराखैबो थांफेराखैबो आं हो सिमेन्ट सापरियाव एकदम अदालगुरि बारलांथारनांगौ होनदों नामाथाय लाइदान थेंक इउ लिपिका मोननि गामि खाथिनि आं थांफेराखैना मोनथिफेरा लिपिका मोननि खाथिनि आरोना थांफेराखै आं गुवाहाटीसिमल' थांदों ओमफ्राय ओरैबा ओरै थांफेराखै आरोना अदालगुरियाव थांगोन जोङो पियार जासुलामोनावहाय जानुवारि फेब्रुवारि नङाबा डिसेम्बर लास्टफ्राव थांनो हागौ आरो माबायाव अदालगुरियावहाय पियार जासुलामोनावहाय बेरायहैनो थांनोलाय प्रग्राम सानदों ओमफ्राय थांनाय जायोना जाया नायनोसै आरोना बेटारिया बेसे जाखोलाय मबाइल चार्ज होदोंमोन आंहा 56ल' जादों थैजोब्बाय नामा मानसिफ्रा थांजोब्बाय नामा मानसिफ्रा थांलाजोब्बाय खोमा हनै फेसबुकआवसो सोरबा फल' खालामगासिनो दं दाबाराम बर' फल' इउ सोरबा दंबाबो माबाया कमेन्ट हरा थारमाने मेरगम मावजि बायदि नायबाय थायो आरोना दाथ' गैखाया हनै नोंसोर साथामल'खा निजोम आगै दं धोरोमसार आगै दं
प्रमद बर' आगै दं साथाम आरे सरा प्रमद बर'लायनो प्रमद नार्जारिसो जागौमोनलै दानो सानैल'बावसो हनै सासे थांबावबाय रावबो गैला माथो बाजै थांबाय सोरथो रायलायबाय थाबावनो होननायनि जादों 1 घन्टा ग्रोब जाबा दोननांसिगोन आरे फेसबुकआव दसे फैनोसैलायब्रा आङो फेसबुकआव थांलाय आङो पियार बर' आगैया आब' बैसागु मोसानो थांगोन दे नोंसिनाव आब' सना अके फै नों उदालगुरिनि ना आगै जों उदालगुरियाव थांनो नागिरदों आरो ना उदालगुरियाव थांबा खबर हरगोन आं दे जासुलामोनाव थांनो नागिरदों जों पियार जासुलामोनाव उदालगुरिनि नङामोन नामाथाय नोङो र' अरुणाचल खाथिनिसोमोन नामाथाय आङो हारसिं लाइन मारि खोमादोंमोनदां होनदों खोमानांसिगोनदां होनदों लाइन मारि खुमानांसिगोनदां होनदों आरो आगैया जोंहा दे कारेन्ट मारियो ना स्क्रुब ड्राइभार मारियो ना लाइन मारियो आं दं बाजै दांखो अके दांखो नालाय दांखो नङा होनदो आदै मबाइल चार्ज होदोंहाय मबाइल चार्ज होदों नङाबाथ' खाथियाव लाना रायलायसिगौ आं मबाइल चार्ज होदों आं नै आदै थादोंबाव मबाइल चार्ज होदोंहाय आङो आयौ बिराद बेखारसो जादों आंहा दासो नायदों नै आं दं बाजै दांखो हि बहानिफ्राय सफैलायखो निजोमालाय मालाय लाइन मारिनायाव ने बबेनिफ्राय गिदिं गिदा सफैलायखो बेयो निजोमा आइदै फनसो फैलायबायलै मा खालामनांगौ फन फैदों गाइस र' आं ओंखाम जादोंसै बाजै सना अके दे जागोन दे दे बाजै मेथाइ रोजाबदो होनदों आं सिमेन्ट-सापरिनिसो आब' सना सिमेन्ट-सापरिनिसो ना आंहा बेखौनो माबानि सानदों बावनानै अरुणाचल प्रदेश फन फैदोंमोनहाय फन फैलायगोन हमग्रोदां र' आं फेसबुकआव लाइभ फैनोसैलाय आगैमोन बेयाव दोनथ'नोसै आं 1 घन्टा जाबाथाय फेसबुकआव फैनोसैलाय आङो स' बाय बाय गाबोन समफोर मालाबा लोगो मोनलायगोन ओमफ्राय आंजों जुदि कन्टेक्ट थाबाय थानोबा फेसबुकआव फै मन्जुलि ब्रह्म फेसबुकआव दोनसै आं दे बाय बाय ओके बाय बाय बाजै बाय बाय